যতন সাইবনো ত্রিপুরা হা গনাঙै মিয়া হরनै সিমি বেলাই হা খলৈজাক ত্রিপুরা হা খলৈজাক tamni maka sini hani bubagrano jebabe hanang pinang khaja sini hani bubagra joton bagen bubagra orku rasi diniya sini bubagrano jong সম্মান রহাইছে বসির মতাইনি সমান sini hani malik বহাইছে আর sini bubagrano jebabe hanang pinang khai miya jebabe ko tutti sarlaikya ustar laikya sok laikya abu belai jeng abu jeng কন্ডেম খাইও হাইছে जों मानि मी आं जिनिस रंसि ত্রিপুরা हास्तेबो अ 70 বছর রেকর্ড দंखा सिनि जे आमपि हाय देखु राजनीति दल आमपि खायाको बिया बीजेपी हापांरो जे बीजेपी तंग स्टेट गभर्नमेंट जेबाबे मिया तंगखाय फुनुका आबो चिन ত্রিপুরা रायजोनि बाग लासि मुंखाय जायसि राजनीति जतन खायलेउ राजनीति जागाओ फेबा चिन हानि बुबाग्रानो जे स्टेट गभर्नमेंट तंगैरो बीजेपी खाय तंगैरो जेबाबे मिया बन आमपि खायमानि आबो जों मानि मालिया जों ত্রিপুরা मथानि फाया जों ত্রিপুরা हायसि जों पुला ত্রিপুরা जोंल' ত্রিপুরা मथा जों ত্রিপুরা जनगण जों नासि तंमांलाक जों मिया जिमसि मकल मुक्ति खालायजाक जों ত্রিপুরা हा गोनाङै जत बरबल मुक्ति खालायजाक सिनि बुबाग्रा गोथार बुबाग्रानो मुक्ति खायमानि अति सत्तर जदि मिया जे खायनो फाइ बोसों फाइ माप सान पाया बोसकाङो फाइ जदि अब्र जदि बरक जे माप सान पाया जों बोसका सलते कतर आन्दोलन थाङै दंगासि जों नासि दंलाक बहुत नाय दंखायसि बे नासि दंलाक आं तिनि रिक्वेस्ट खायमु जो एकदम माने आं सारामु जोङो जारे बीजेपी खाय दंै रक सतर्कं देहायसि नर बीजेपी जाय खाय दं रे नर बीजेपी खाय दं रे जों केबो माना खाय राजनीति खायनि जतननि अधिकार दं डेमोक्रेसि हो फेबा बुबाग्राना बि खेम मथा याखा बस्तां सालो किन्तु त्रिपुरा हा गने हर जोंनाय ओ हर कि के मथाय मांगलाक आं कक सारामु जों पाइथा कक सजरा दंसिनि मथाक दियाम तिरंनो आइके बस्तां सालो त्रिपुरा हाव हर जोंनाय चिन बुबाग्रानो नेक्स्ट टाइम जुल केम दि खाय गायसि हामाय